मोजां मोनदो नोंथांनि मा जायोमोन फिसाला मा मुंमोन एखमबा एनजिबिआव दा थांना थैदो मा मुंमोन नामा मामोन माबा सरगियारि लिरो दिप सरगारि दिप सरगियारि बेसेबां समाव मुंख्लं जादोंमोन नोंथाङा 2001 जिल्लाया माबेनि नमाथि नलबारि गोलैयो मोजां मोनदो जों दा मोजां मोनदो नोंथांनि मा जायोमोन गथ' फिसाला माबे समाव मुंख्लं जादोंमोन 2009 मा मुंमोन आरो मा जिल्ला जों कार्बि आंलं दानिया गलाघाट जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय मुंख्लं नखरफोरनि सोद्रोमाफोरखौ खावलायहरनाय सुनिल बसुमतारी गलाघाट जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय मुंख्लं नखरनि सोद्रोमा नोंथांमोना जौसाङाव गाखोबोनांगौ प्रमद बर' बिथांखौ मा बुंगोन बे समाव साबायखर ভাল লাগছে কি নাম আছিল মৰাটো শহীদ হোৱাটো আলিবাসৰ আছিল ক'ত আছিল ডিষ্ট্ৰিক্ট এইটো পৰ্বতজোৰা হয় কেতিয়া হৈছিল এইটো ঘটনা হৈছে 2003 মাৰিছে মনটো কেনে লাগিছে আজি ভাল লাগছে আজি মেলা দিন পরে পাই আছো বিটিআর গভর্নমেন্টক কি কব আসাম গভর্নমেন্ট ধন্যবাদ দিল আৰু ভাল হৈছে मोजां मोनदों सार मोजां मोनदों मा मुंमोन नोंथां आंनि मुङा बिनोद मुंख्लंनि अजय नोंथांनि मा जायोमोन आंनि गथ' फिसाला नंगौ माबे जिल्लानि गवालपारा गवालपारा 2 बेसेबां समाव मुंख्लं जादोंमोन बेसेबां सनाव माने 2000 बेसेबां सन जाखोथाय बावबाय आङो सार मा फोरमायगोन बे समाव प्रमद बर' बिथांनिसिम मा बुंगोन दिनै नोंथांनि आखायाव चेक गथायबाय साबायखरखौनो होबाय सार मोजांखौनो मोनबाय 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पीकिंग कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन